Hello लोगोफोर, welcome back to my YouTube channel JB Creation. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel आरोबाव खेबसे बरायहरबाय। आं दिनै जोहोलावफुरि पार्कआव फैदों लोगोफोर। बिनिफ्राय जोहोलावफुरि पार्कआव मा दङ, माबायदि समायना, बेखौ आं दिनै नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। बिदिब्ला फैदो नोंसोरो आंजों लोगोसे, नोंथांमोनहाबो। लोगोफोर नुबाय जोहोलावफुरि पार्क, बियो सुक्लाय सेरफाङाव दं लोगोफोर। बिनिफ्राय आं बिराद गोबावनिफ्रायनो फैनो सानबाय थाखादोंमोन, नाथाय सम मोनाखैमोन। दिनै आं फैबाय। बेनिफ्राय नाय लोगोफोर, बिराद समायना, माने बिराद बिबारजों बुंफबनाय जायगा। बेनिखायनो आं दिनै फैनानै बिराद मोजां मोनफैबाय। आंनि उनथिं नाहर लोगोफोर, बेनो जोहोलावफुरि पार्क। आं दा नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं। नै बिराद समायना बिबार बारफुनानै दं। फैनानै आं बिराद गोजोन फैबाय लोगोफोर। आं माने आगोलनिफ्रायनो बिराद बेरायनो फैनो सानबाय थाखादोंमोन, नाथाय सम मोनैखाय फैनो मोनाखैमोन। दा आं दिनैसो फैबाय बेवहाय। नाय लोगोफोर, बिराद समायना बिबार बारि, बिराद मोजां ना लोगोफोर। नै आरोबाव आं बेलेग साइडथिं फैदों। नायलांबाय था नोंथांमोनहा। फै फैद' माबार बाव मासि मोजां बिबार बारि बियो, बिउटिफुल। जेरैबो बिराद बिबारजों बुंफबनाय, मासि मोजां बिबार बियो। नै लोगोफोर, बिथिंबो बिराद गुवार प्लेस। बिनिफ्राय बैथिं गथ'फोरनि गेलेग्रा माबा दङ। नाय नै बेवहाय मानसिफोर जिरायनो थाखाय माखासे जिरायनो हानाय बायदि सुबिदा खालामनानै होदों। बेवहाय माखासे सोरबा बेरायनो फैनानै चिप्स जायो, माबा जायो। माने गाज्रि नङा पार्कआ। बिराद दायो मोनाबिलि जानायखाय मानसि एसे खमायबाय। नोंसोर बैयाव जिरायनानै जायो, थां दसे। ओमफ्राय लोगोफोर, बेखौ लिरनायखौ सिनायहरदोंना? बे जाबाय बड'फा इउएन ब्रह्म आरो हरखाब नार्जारिनि गोसोखां खाम्फा बेवहाय बानायनानै दोननाय जादों। बड'फा इउएन ब्रह्मखौथ' बयबो मिथिखागौ। बेनिफ्राय बे हरखाब नार्जारियाबो जोंनि आन्दलन समाव बिथाङाबो रुंसारि जादोंमोन। बेनिखायनो बिथांमोन सानैनि माबाखौ बेवहाय बानायनानै दोनदों, गोसोखां खाम्फा महरै। बेनिफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागासिनो दं। नै बेजों बेहाय सेन्देल खुनानै गालांनांगौ जायो। दा मोनाबिलि जानायखाय नैबे जाबाय फादार अफ दा बड'स उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा। आरो नैबे जाबाय हरखाब नार्जारि, मुंख्लं हरखाब नार्जारि। नै बिथाङाबो
बिथाङाबो जोंनि हारिनि थाखाय मुंख्लं जालांदोंमोन। बेनिफ्राय नै नाहरदो चारिय'फाले बिउटिफुल। लोगोफोर नै दा आङो बेलेग साइडजों फैलायबाय। बेवहाय गासिबो अन्थाइ जाबजोबनाय नै उनथिं नाहर। लोगोफोर बिराद समायना जायगा आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं। बेयो मोनसे समायना पार्क। नै आं दा नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दं, नायलांबाय था। दा जोंबो ओंखारलांनांसिगोन लोगोफोर, मानोना मोनाबाय। लामायाबो एसे गोजान जोंनाबो। नाहर नै बिराद समायना पार्क बियो, गासिबो अन्थाइजों बुंफबजोबनाय। लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव फैनो साननानै आं दिनैसो फैनो मोनदों। सुदेम खोलो खोलो बार बारनाय, बिराद मोजां मोनो गोसोखौ। हेल' लोगोफोर, आंनि दिनैनि जोहोलावपुरि पार्कआव फैनाय भिडिअ बेखिनियानोमोन। दा जों थांनोसै न'आव, सम जाबाय मानोना मोनासिगोन। बेनिखायनो नोंथांमोनहा मोजां मोनोबा शेयार, साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै आंनि दावगानायाव थोजासे मदद होदो। बेखिनियानो आंनि दिनैनि भिडिअआ। थेंक इउ।